जमदुवार समस्तियाव मानगोनां BPFनि आफादगिरि हाग्रामा महिलारि सारनि नुजाथिनायाव गुबुन गुबुन राजनीति थोलो जेरै BJP UPPL आरो GSP बायदिनिफ्राय गोबां मददगिरि रायजो राजाफ्रा वार्कार्सफ्रा BPF दोलोखौ मोजां मोननानै नैबे जमदुवारनि सराइबिल फिल्डआव लानाय जयनिं हाबाफारि बे हाबाफारियाव हाग्रामा महिलारि सारनि नुजाथिनायाव आरो BPF दोलोनि गुबुन गुबुन दैदेनगिरिफोरनि नुजाथिनायाव जयनिं जाफैयो 6000निबो बारा गुबुन दोलोनि मावथिफोरा आरो जों आसा खालामदों जिहेतु रायजो राजाफ्रा दा इलेक्शन खाथियावनो सफैयाखै बेसेबांबा गोबाव दंबावो 4-5 माससो बे इलेक्शन जानायनि आगोलनो BPF दोलोखौ जिहेतु दा जोंना सरकारबो गैया मोजां मोननानै जयनिं जाफैदों बेयो जोंनि थाखाय मोनसे मोजां लक्ष्य होननानै जोङो आसा खालामदों आरो बाहाय BPF दोलोनि गुबुन गुबुन दैदेनगिरिफोरजों लोगोसे जोंबो BSUनि तरफनिफ्राय नुजाफैनानै जाय बिथांमोनहा BPF दोलोखौ मोजां मोननानै दिनै हाग्रामा महिलारि सारनि मानगोनां BPFनि आफादगिरि बिथांनि नुजाथिनायाव जयेन जाफैदों जोंबो बिथांमोनखौ गांसे गांसे आर'नाइ सोनानै बरायदों आरो फैबाय थानाय समाव बिथांमोननि हेफाजाबजों जमदुवाराव एबारबो 2025आव जानो गोनां जितु BTCनि बिसायख'थि बेहाय जोङो बिराद मोजाङै जाफुंसारनो हागोन बा देरहासार जानो हागोन जों बेखौ आसा खालामदों आरो दिनैनि जयनिं जानाय हाबाफारियानो जोंनि BTC इलेक्शननि थाखाय BPF दोलोनि जानाखि मावनाय खामानि बेयो आराम्भ जाबाय होननानै जोङो घोषणा खालामनो हायो बेनिफ्रायनो गुबुन गुबुन समस्तियाव जयनिं हाबाफारिया जालांबाय थासिगोन आरो जोङो आसा खालामदों जेबायदि रायजो राजाफोरनि दानि गभर्नमेन्टनि सायाव खुद्रिनाय बिथांमोना इलेक्शननि आगोल जा खोथा होदोंमोन रायजो राजानो मावना होनो थाखाय बेफोरखौ मावनो हायैनि साख्रि बाख्रिनि समस्या समाधान खालामनो हायै जोंनि शिक्षा बेबस्था बा जोंनि गुबुन गुबुन ठिकादारफोरनि समस्या BTC ओनसोलनि जानाखि रायजो राजाफोर दा गोबां जेंनायाव भुगिनांनानै दं बैफोर जेंनाफोरखौ समस्याफोरखौ दानि सरकारा प्रमद बर' मानगोनां BTCनि चिफ बिथांनि दैदेननाय जानाखि सरकार बे सरकारा समाधान खालामना होनो हायैनि रायजो राजाफ्रा गोबां खुद्रिनाय रागा जोंनाय अबस्थायाव दङ आरो बिथांमोना जोंखौ समस्ति लायै समस्ति जयनिं जानो थाखाय खावलायहरबाय थानायखौ जों मोनदों आरो बिथांमोनखौ बेबायदिनो जायगा लायै जायगा जयनिं हाबाफारिनि गेजेरजों जोंनि BPF दोलोआव जयेन खालामनाय जागोन आरो जोंनि दला फैबाय थानाय समाव सक्तिशालि रुपाव BTC इलेक्शनाव कन्टेस्ट खालामनानै जों देरहागोन जों बेखौ आसा खालामदों।